guys, welcome back to JNV Vlog. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरोना। दिनै जोङो न'आवनो हाग्रा दानस्रांगोन ओमफ्राय हालदैयाबो थैजोब्बाय आरोना। ओमफ्राय बे हालदैखौबो जावगोन आरो। ओमफ्राय हाजिराबो मोना नालाय हाजिरा लिंहरबाबो जोंनो मावनांगौ आरोना। बेनिखायनो जों दा हाग्रा दानस्रांसै ओमफ्राय हालदै थैनायखौबो जावनोसै आरोना। थ' बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। ओइ गथ' मा खालामनो नागिरदों नोंलाय? हा? भिडिअ बानायनो। भिडिअ खालामनो? माखौ? हाग्रा दानस्रांनायफोरखौ। दे। नोंसोर मा खालामबावगोन? हा? हालदै जावगोन हालदै ओमफ्राय थारुन। थारुन? थास' मा होनो थास' बेदर। माहाय दं हालदैयालाय? फैलाय। बेयाव गायथाराखैमोन खोमा। खासिया। जेबो होनाङालासिनो साफायै मोनना फैगोन। नुलै। र' बेखौ थिखोग्रोदो। बाम्पार बुरजा थांखादों। खेरें। फार्स्ट टाइम जावनायखौ नुवाखै? जा नै जाब्रा एरखांगासिनो दं। नै माथो बे बेदा बायदिसो। माथो बुरजाथारलाय? थखासे। नै बाबा। थखासे। नै लोगोफोर थखासेखा। बस'आ दे दोन बिदिनो। खासेनि जायगायाव थोआ एफा फिसाखौ लाबोयो। दा लायगोन आं। जाबाय। देखायनोसै बेबाव। जाबाय। गोजानाव जावनांगौ। बेलाय गोजानाव जावनांगौ होनबाय आरो खाथियाव जावबाथाय जाया। जि गिदिर गिदिर थांखादोंना। नाय दंना गैया। हाजिरा मोना। फैसा होबाबो हाजिरा मोना। जावनो रोङा गुवार जावनांगौ जावफ्लेजोब्बाय। बेखौ ओमफ्राय बिदि बेखौथ' फोराननानै देबा जागोन आरोखि। बुरजा मोनो र'। देलाय बे रोङाहाय सिखा माबाखौलाय बे खदालजों रोङा बियो। जावफ्लेजोब्बाय। बेखौ फिसायाबो जायो। ओइलाय दङ। फारि फारि जावलां। लाङो बेखौ। सिङाव थांथारदोंना। आयौ नै जि बुरजा दं सिङावहाय। बेखौ बोरै खन्थालाया खन्था बैयाव खनायाव दं। खन्थानि सायाव मोजां जागोन जावखौ। दङ। बे हा खानायाखाय माबा आरो न' सिङाव खमायो। बोलो हो। बोलोआनो गैयाना मालाय। नै गाइस बेदर सेदर जावखाथारबाय आरोना। देखायहर। नै बेलाय। खदालाबो माथो गवासै। माहाय जावबावगोन नों? जायाहाय बेजों। बिलाय एसे एसे जावलाय जिं जिंखो। गाइस खदालानो नै। गैला खल'सो थांसै। खदालनि बे गैलालै।
왜 나왔니? 이거 거들래. 자, 알았어. 응? 하나 그냥 나왔으면 돼. để cái hụt lên 야, 내 기자 가는데? 이렇게 막 시작은 있는데 근데 신나네. 소래. Ini kamu. Haket. lại Ini. Ini nungguin na. 지금 발로이랑 हालदै जावनायाव हानि जिबौसो मोनदों आरो ना गाइस बिराद स्ट्रं बिराद खारनो हाखायो बिराद डेन्जारलै 그래로 बिराद स्ट्रं खारनो हाखायो 만신없어. 당신들 일라 부탁할까 해. 너가 지 가르카요. 이번 자우소보 맞자 그. 이렇게 타건 남아 비지. 가르들. ini siapa 요 Hốt đây đây sao vậy? 맛 피맛이 बुरजानो जाबायथ' नायलाय ओइयावबो बुरजा मायानो दं जि मोनखादों न'आव गायनाय नालाय ओइ मोजां जाव 이거 뭔가 배양이가 아니요 그냥 뭐 이치나 이치 बे हालदै गिदिरथार माथो नायनो रोंनांगौ 마 하네 비크? 이봉. 하지봉. 왜 지붕이 남자야 이상이디. 아시기 지붕 쉬어 하지붕아 의라이 남자야 땅 bayang 비크는 이건 땅 bayang 여기 왜 지붕을 하지붕은 무엇을 동나 빌렸대 아슬레 지고 ang cinta urga Perlan je kan ele 요네시 ei 요마시 Arang cinta urga 요마시 ah ta urga ndeng itu lain lama kandai pada sih urga nang cing harus hasil jadi gaji gunang ibu nih ui cai makan ang nih jabai karate anyong kar ku nih
बे आरोना हा सिङाव थायो मा होनोथाय जिबौ खान्दाय बादि नुयो बे जिबौ नङा आरोना आयु आथिं दंलायलायो खर'आव जावखुजाबाय नै बेखायनो फैबाय थानो हाला गारहरदो आं गिथारबायसो आरे अ थैखाबायसो आंनि आथिङा गुदुंखौ लोङो ना गुसुखौ लोङो बिदिबा दै गांलायबाय दे दै गांबायलै ओरैनो गोथां जाजागोन जाजाया गैया जाबाय हालदै न'आवनो गायदोंमोन आरो जि मोजां थांखादों जावबाय बारा गैया 5-6 दालल' दंमोन बेखौनो जावबाय ओमफ्राय माबागोन बेखौ मोजां सुनानै रुदबनानै हाखावनानै फोराननानै रानबाथाय मिलाव लांगोन खाथियावनो दंखायो मिलाबो हालदै सौग्रा बिदिनो बोसोरसे थांगोनलै जाहानो जि मोजांखा आं जावलाबायनो सावदों आं बेलेग खामानियावसो लोगोफोर नैबे मा बिबार नोंथांमोना गासैबो मिथिखायो जानो हागौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो नैबे मा बिबार उनाव नोंथांमोना हायाबाथाय आं खोन्थाहरगोन आरो नैबेलाय बिबारा आइदै जाबाय आरोना लोगोफोर बे थालिरखौ बिदिनो दोनसिगोन बिलाइखौल' हाजोब्बाय आरोना टाकलु दंफां बायनि ओमफ्राय नै थालिरा बेबायदि थासिगोन आरो जाबाय दायो लोगोफोर हाग्राफोरखौ लाबोगासिनो मैथा राननाय नै लोगोफोर फान्थाव सेवनायबावसो गोजौआव दे गारदो दिनैनि हाग्रा दानस्रांनाय ओमफ्राय हालदै जावनाय भिडिअआ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बाय बाय